समनि फाखनाव बिदिन्थानि गेलेनाया समान नङा बुहुमाव सोरखौबासो गाबो सोरखौबा मिनिहोयो लोगोफोर जय हिन्द र' दसे बेखौ होनदों गितानखौ होनदों लक्ष्मीखौ बियो सोरबा लक्ष्मीखौबो लाबोनानै भिखारि खालामगोन ना माने गावसोर जुमाय सेरेब सिख्ला उन्दै उन्दै गथ'फोर खानाय सिदा सिदा बोलायनाय बेनिफ्राय उन्दै उन्दै गथ'फोरा मा ड्राग्सबो इउज खालामदों जुमायबो लोंदों बबेनि नोंसोरो बिसोरनि राव बा माथोखौ खोनानानै हमना मोनदों ना बबे साइडनि जाथावना बेनिफ्राय सासे सिख्ला गथ'आ बेवहाय मा खालामदो बथल जिन्दगि आं नुफेराखैमोन जाय सिख्ला गथ'आ बे बथलखौ दांदों आं जिन्दगि बेफोरबायदि नुफेराखैमोन बथलखौ मा खालामदो बथलाव प्लास्टिकनि बथलखौ ओरै सिफ्लंनानै माबा मोनसे बेयाव गन सोदो माने बेयाव बै भांखौ बिसोरो सिङाव सोयो खोमा सोनानै दै होनानै बे गनजों बिसोरो बे पाइपजों बिसोरो बथलनिफ्राय आसरित बिनानावमोन लाइफआ मोनसेल' इन्जय खालाम मा लाइफआ मोनसेल' नंना नङा माला फैगोन गेरेन्टि गैया इन्जय खालाम जा लों सोब इन्जय खालाम दिनैनि दिनाव नोंसोर रावबो बादाबो होग्रा गैला नोंनि न'नि बिमा बिफाया बादा होयोबा होगोन आरो गुबुना नोंसोरखौ रावबो बादा होनाय गैला दिनैनि दिनाव नों मा खालाम सोरबा हुवाजों गिदिंहैयो सोरबा सिख्लाजों गिदिंहैयो नों मा खालाम नोंखौ रावबो जेबो बुङा दिनैनि दिनाव गावबा गाव लाइफ लों जा इन्जय खालाम बिन्दास बिनानावमोन नोंसोरबायदि जिबनाव जोङो ना नोंसोरबायदि बयआव जोङो जिबनाव जों बेफोरबायदि इन्जय खालामनो मोनाखै दुखुलै आंबो बेफोरबायदि नोंसोरबायदि इन्जय खालामनो लुबैयो जुमाय सेरेब ड्राग्स जानानै नाथाय लाइफआव इन्जय खालामनो मोनासै नाथाय दिनै 30नि सायाव थांबाय दिनै इन्जय खालामनो हायो जों दिनै जुमाय सेरेब लोंबाबो जोंनि देहायाव एसेबां इफेक्ट जानाय नंला मानो होनबा जोंनि बयसआ 30 सायाव थांबाय एसेबां जानाय नंला थेवब्लाबो जों मा जुमाय सेरेब बेफोरबायदि ड्राग्स लानानै इन्जय खालामनो लाइफखौ मालाबाबो सानाखै इन्जय खालाम बिनानावमोन फुल इन्जय खालाम बिनानावमोन नोंसोरखौ नोंसोरनि स्टाइलखौ नायनानै जों बुजि मोनो नोंसोरनि न'खरा माबायदि जाथावना बेसेबां धोनि न'खरनि ना गोरिबथारनि ना मिडियाम ना बिमा बिफाया बिराद खस्थ' मोननानै नोंसोर बिराद खस्थ'यै देरबोनाय बेफोरबायदि बिमा बिफाया जोबोर खस्थ'यै नोंसोरखौ फेदेरबोदोंब्लाथ' नोंसोर सोलोंसो नांगोन आंनि आइ आफाया एसेबां खस्थ'यै हांदो बादो जोंखौ फरायनो होदो अब्लाथ' जों सोलोंनानै मोजांसो खामानि मावनांगोन जों हमनानै मोनो नोंसोर माबायदि न'खरनि गथ' जाथावना बिनानावमोन नोंसोरनि टेनसना बबाव ना सोरबा बयफ्रेन्डजों गारजानानै बेफोरबायदि नोंसोर टेनसन जादों ना न'आव जानो गैथारा बिराद खस्थ'यै सोलिगासिनो दङ बेनिफ्राय नोंसोर न'आव जानो गैयिनि थाखाय बेफोरबायदि गाज्रि ड्राग्स होग्रा सिगारेट जुमाय लोंग्रा जादों ना नोंसोरनि न'खराव जानो लोंनो दोङो बिमा बिफाया थाखा फैसा होआ नोंसोरो गाज्रि जादों माबायदि नोंसोरनि सिचुएसना बबाव प्रब्लेमा बबाव नोंसिनिया बयफ्रेन्डनि ना बयफ्रेन्डजों लाइन मारिनो लुबैनानै मोनिनि जुमाय सेरेब लोंनाय बेफोरबायदि प्रब्लेम नामा बबाव नोंसोरनि प्रब्लेमा नोंसोरबायदि उन्दै समाव जोङो बेफोरबायदि इन्जय खालामनो मोनाखै लाइफआव खालाम बिनानावमोन जोंहा जेबो बुंनांगौ गैया बिन्दास खालाम इन्जय खालाम लाइफखौ ससियेल मिडियाआव भिडिअ बानाय हगारना हो ना बिनानावमोन आं नोंसोरखौ जेबो बुङा जेबो बुंनांगौ गैया नाथाय दिनैनि दिनाव दुनियाया ना जों मबाइल लायो जों इउटुबल'सो नायो गुगोलाव थांनानै दुनियाया बिजनेसखौ माबायदि खालामो ससियेल मिडियानि गेजेरजों नोंनि टेलेन्टखौ इउज खालामनानै नों दिनै माबा मोनसे गोरों गुगोलाव थांनानै सार्च खालामनानै बबेबा लिंकजों लोब्बा लाखिनानै खामानि मावनानै नोंनि टेलेन्टखौ इउज खालामनानै दुनियाया फैसा खामायदो दुनियाया नाथाय जों मा खालामो अनलि इउटुबल' नायो जों नाथाय गुगोलाव थांनानै गुगोलाव जों मोनसेबो बुस्थु नोंनि टेलेन्टखौ देखायनो जों मालाबा साना नोंनि टेलेन्टखौ गुगोलाव थांनानै नोङो गोबां बिजनेस खालामनो हायो नों टेलेन्टब्ला गोरोंब्ला दिनैनि दिनाव दुनिया मा जादों दिनैनि दिनाव इण्डियान आइडलाव नाय 13 इण्डियान आइडलाव सासे सिख्लायानो सानै मानसिनि रोजाबनो नागिरो आलादा चाइनाफोरनि जेरै रोजाबनाया इण्डियान सिख्लाफोराबो चाइनानि बायदि रोजाबनो ट्राइ खालामनानै बेसेबांबा माने जिबनाव
नाम खामायनो लुबैनानै ओरैबायदि खस्थ' खालामबोनानै ओंखारगासिनो नाथाय जोंनिया बरिया जोंनिया मजायानो आलादा जोंनिया स्टाइलानो आलादा खालामबाय लोंजा ना दुनियाया मा गावखौ लाइफआव जिबना मोनसेल' नाम खामायलांगोन फेमास जालांगोन मोजां खामानि मावलांनो वर्ल्डआव नाम खामायलांनो नागिरनानै माने ओरैबायदि खामानि मावदो ओरैबायदि खारदो सिगांथिं खारदोंना खाराखै खारदो दुनियानि मानसिया वर्ल्डआव नाम खामायनो थाखाय सिगांथिं ओरैबायदि खारदो हर सान खारगासिनो दङ नाथाय जोंनिया गथ' उन्दै गथ'फोरा बिराद मजा बिराद इन्टारेस्टिं भिडिअ बानायबाय था जों नायबाय थागोन जेबो नङा बिनानावमोन जियानो जा आं नोंसोरनो मोनसे काहानि खोन्थानि ड्राग्स जानानै मैया सानथाम जाबाय सासे मानसिखौ आं डिउटि होदोंमोन बे दुर्गा फुजा समाव जिबनाव आं नुफेराखैमोन बेफोरबायदि ड्राग्स लायै जुमाय लोंनानै फाग्ला जाथारनाय मानसि आं निजेनो डिउटि होदो खोन्थागासिनो दं बेनिफ्राय नोंसोरथ' नुबाय बेंटलनि बा बे बङाइगावनि ना ओरै साइडनि मैयानि मोनानि एक्सिडेन्टखौ सिख्ला सानैया नुदोंना मा जादों अबस्था गैया ओमफ्राय सेंग्राफोरबा केटिएम नो बाइकआ केटिएम ना गासैबो मिथिखागौ हेलमेट गाननानै बे हेलमेटनि क्लिपखौ मोजाङै गोदोनायाव मारिबा बे हेलमेटआ स'आव गवा पिटाखौ मोजां मारिबा बै रेसिं खालामनाय बाइकफोरा बेसेबां गोलैयो हा गारियानो अरजोबलाङो बिसोरनि हेलमेटखौ गनाय नुदों मालाबा स'आव हेलमेट गवा बिसोरनि अब्लाथ' बिसोर थैजोबगोन माथो हा जोंनि हेलमेटआबो बिसोरनि बायदियानो बेखौ मारिबा गवा मारिया हेलमेटखौ गानो मारिया गोलैबाय थल्ल' गलांबाय हेलमेटआ माथाया सेस थांखाबाय बेखौ हेलमेट गानदोबालाय बेखौ मोजां मारिना ला नों स'आव थैनाय नङा बाखि बायलांजोबगोन थेवब्लाबो नों स'आव थैनाय नङा बे थायोब्ला हेलमेटआ मोजाङै थायोब्ला बे हेलमेटनि पिटाखौ मोजां मारियोब्ला गावबा गावनि मा बेफोरो गोरोन्थिबो जानो हागौ सोरबाया नोंसोरखौ खुन्दायदोबो जानो हागौ बेनि सायाव जेबो बुंनो गोसो गैया जियानो जा उन्दै बिनानावमोन आरो फंबायमोन ड्राग्स जानानै फाग्ला ओरैबायदि हेन्डसाम सेंग्राया फरेनारफोर बायदि ओरैबायदि हेन्डसाम माइकेल जेक्सननि बायदि राउन्ड टुपि गानो पेरा कामान्ड'नि जुथा गानो 16,000-18,000नि जुथा ओरैबायदि हेन्डसाम सिगारेटखौ सोबो गंसेयाव 180-200नि गोलाव गोसोम गोदोरा बेखौ सोबो बेनिफ्राय जुमायखौ खुनु दै होआ जेबो दै होआ ओरैनो लोङो डाइरेक्ट बेनिफ्राय थाबायो हारसिंनो बारज्लायनानै ओरै गोलैनो नागिरो माने सिगारेट सोबना बारना गोलैनो नागिरो गाव बबाव दङ जेबो मिथिया रुम सिङावबो रुमा गोसोम ससमा गोसोम लानानै माइकेल जेक्सननि बायदि जन्था गाननानै जना थायो बेनिफ्राय लोंबाय थायो सोबबाय थायो बेनिफ्राय आं दाउट जाबाय रुमाव दंफैयो ओमफ्राय बिमाया आंखौ होनबाय भैया आंखौ नों मदद खालामलै होनना बेखौ नाय जाबाय आं होमबासो बुजिबाय मानसिया बाहेराव ओंखारनानै हाग्राबो मिथिया बबे लामा मोजां बेखौ मिथिया हाग्राथिं मानि गिदिंहैनानै हाग्राथिं मानि हाबनानै फैयो बेनिफ्राय मा जाखो आं सानबाय बे माने एसेबां धोनि खमसे खम 2 लाख दरमा मोनो बिफाया इमान धोनि बबावबा मोजां जायगायाव फरायनो हरदोंमोन फिसालाखौ मोजां जायगायाव फरायनो हरनानै मा जाना फैखो सोरदोबा लोगोफोरदो उन्दै बैसोआवनो ड्राग्स लादावबाय दा मा बेनि बिमा बिफाया बेखौ मा लोंहोआब्लाबो जाया बिमा बिफानि मेगन सिगाङावनो फिसालाखौ लोंहोनानै दोननो गोनां ना बुथारनो हायो बे मोनलोङाबानो थैगोन सोबनो मोनाबानो थैगोन ना बेखौ बुथारनो हायो ना बेखौ फाहामनो हायो बिमा बिफाया गावसोरनि मेगन सिगाङाव बेखौ दौयै दोननो गोनां जादों इसे मोनलोङाबानो सेस जागोन मानसिया माने जेबो गैला ओरैबायदि हेन्डसाम आं ओरैबायदि आसरित मोनदों भाई बिसोरनियाव मा गैयामोन दिनै जोंथ' जेबो गैया जोंथ' सानफ्रोमबो मावना जादों सान्दुं अखाजों हर सान मेगन मोदै खालामनानै जिबनाव जादों जों इमान खस्थ' खालामनानै जों जादों दसे सम मोनदों जों बेखौनो मोजां उन्दुनानै जों थांनानै थादों नाथाय इमान फैसा थाखा दङ बिफाया इमान दादागिरि जिमाव फैनाय इमान दादा मारियो बेनि फिसालाखौ बे मा खालामदों जोंनि सायाव ओरैबायदि दादा खिन्थु गावनि फिसालाखौ बे जेबोखौनो खालामनो हायाखै गावनि मेगन सिगाङाव गाव दौनानै दोननो गोनां जादों फिसालाखौ मिथिबायना बेयो ओमफ्राय दा जिमाव फैयाखै लाजिनानै मानसिया फैलायो जिमाव जिन्दगि फैनाय नंला बायदि मोनदां आं थासान्दि फैनाय नंलायो गावनि फिसालाखौ नुबायना जोङो बेबायदि लाजिबाय थारमाने अबस्था गैला माने लोङाबानो सोबाबानो जेबो गैला माने जेबो गैखाला बेखौ फाहामनानै लामा मा दं आं बे मिथिला नाथाय बेनियाव माने बे लोंबासो बेनि थैया सलिग्रा जाबाय माने गैखाथारला माने कमप्लिट आउट बायदि मोनदों जेबो हाग्राबो सिनायला जेबो सिनायला कन्टिनिउ नांगौ माने दसे समनि थाखाय आधा घन्टानि थाखाय बेखौ बन्द खालामना होयोब्ला लोंनायखौ बे थैगोन बायदि मोनदों खुगासिं ओरै फेन ग्लब जानानै थैगोन बायदि मोनदों होमबा बेनि बिमा बिफाया जेसेबां दुखु बुथारनोबो हाया
जुमाय होआलासिनो दोनोब्ला बिनि फिसाया मा जागोन ना जुमाय होआलासिनोबो दोननो हाला अननायजोंनो मा जाखो अननायजोंनो मोजां जाथों होननानै मोजां फरायनो होदोंमोन मोजां जाथों होननानै मोजां जायगायाव दोनहरदोंमोन अननायजोंनो दिनैबो माने जुमाय सेरेब लोंनायनि उनावबो बेखौ मा खालामना दोननो गोनां जादों मानसिनाव जेबो गैला जुमाय सेरेबखौनो होनानै बेखौ दोननो गोनां जादों अननायजोंनो वाव ना बेनिखायनो बारा अननाया मोजां नङा मानसिखौ बारा अननाया बारा मोजां नङा बांद्राय अनोब्ला बेफोरबायदिनो जागोन दा जोंनियावबो उन्दै उन्दै गथ'फोरा मबाइल नङाबानो जाया आंथ' थां होना दोननो लुबैयो साला मान गथ' गोरलै मबाइल दादा जाबाय गथ' गोरलैयानो खेबसे होनानै दोननो लुबैखायो आं उन्दै उन्दै गथ' मबाइल जानो ओरै खेबसे आखिथिं होनानै सोगाबना दोननो लुबैयो आङो बारा अननानै लाब गैया अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द